मेंनो जात आगोमा बर' दावहारुमोन जात आगोमा बर' दावहारुमोन मोदै खुगायाव खदै खालामनानै उन्दुलांबाय नोङो गोदो नागारनानै मा होननानै दिनै फुजिबावगोन जों जोहोलाव। आङो बे समाव बिबार बावनो खावलायदों आरो बेयावनो बाहागो लाबावनो हानाय मुस्रि शंकरलाल ब्रह्म, बाहागो लाबावनो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि जनाय क'क्राझार जिल्ला बर' बिथांखौबो आङो बिबार बावनो खावलायदों। बिथांखौबो आङो बिबार बावनो खावलायनाय जाबाय आरो बेयावनो बाहागो लाबावनो हानाय मुस्रि दीपक बर', सेक्रेटारि गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF, बिथां सारखौबो आङो बिबार बावनो खावलायदों। बर' हारिमु आफादनि आरो बेयाव बाहागो लाबावनो हानाय गसाइगाव खावलायदों बिबार बावनो आरो बेयाव मानगोनां आफादगिरि मुस्रि नित्यरन्जन ब्रह्म, रायखुमारि BCDC, बिथांखौबो बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। बेयावनो बाहागो लाबावनो हानाय बिबार बावनो आङो खावलायनाय जादों। आरोबाव आङो बिबार बावनो थाखाय खावलायदों। बेयाव बाहागो लाफैबावनो हानाय मुस्रिमा इन्दु बसुमतारी, बिथांखौबो खावलायनाय जादों आरो बेयावनो बाहागो लाबावनो हानाय भातगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रफुल्ल बसुमतारी, बिथांखौबो आङो बिबार बावनो खावलायदों आरो बेयावनो बाहागो बे समावहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय लोगो आफाद दैमारि, उसुमै रायजो राजा आरो गुबुन गुबुन आफादनिफ्राय बाहागो लाखिनो थाखाय आङो हादों। मुस्रि आफजल हक सरकार एक्स MCLA, साबायखर थाबाय सानैसिम। बाटगाव MCLA रहिन्द्र कुमार ब्रह्म, बाटगाव MCLA आफजल हक सरकार डांगरिया, बाटगाव MLA प्रदीप कुमार ब्रह्म बिथां आरो जोंनि क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा रामफलबिल, दतमा, बाटगाव आरो गुबुन गुबुन खाथि खाला ओनसोलफोरनिफ्राय बाहागो लाफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफारि क'क्राझार जिल्ला कमिटि बर' थुनलाइ आफाद आफादगिरि नेहाथारि आरो मावथिफारिया बिथांमोन, जोंनि BCDC फोरनिफ्राय फैनाय चेयारमेन बिथांमोन सारखौबो आङो बे समाव बिबार बावनो खावलायदों आरो बेयावनो बाहागो लाबावनो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि जनक उजिर, बिथांखौबो आङो बिबार बावनो खावलायदों आरो बेयाव बाहागो लाबावनो हानाय আমাৰ এই বড়োলেণ্ড অঞ্চলৰ
যিটো এটা সংগ্ৰাম, এই সংগ্ৰামৰ ফলতে আজি এইবিলাক আমাৰ মাজত সময়ে সময়ে ভাতৃঘাতী যিটো সংঘৰ্ষ হৈছে, এই সংগ্ৰাম যিহেতু এতিয়ালৈকে শেষ হৈ যোৱা নাই। বড়োসকলৰ সংগ্ৰাম এতিয়াও চলি আছে। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা, তেওঁলোকৰ ভাতৃ সংগঠন NDFB প্ৰগ্ৰেছিভ, তেখেতসকলে এতিয়া যৌথভাৱে সংগ্ৰাম কৰি আছে ৰাজনৈতিক এটা সমস্যা সমাধান বিচাৰি। আৰু এই সংগ্ৰামৰ প্ৰতি এতিয়া অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰৰ ফালৰ পৰা গুৰুত্ব সহকাৰে সমাধান কৰিবৰ কাৰণে এটা সুস্পষ্ট দৃষ্টিভংগীৰে এটা যোগাত্মক এটা পদক্ষেপ লৈ পেলাই সমাধান কৰিবৰ কাৰণে ব্যৱস্থা হাতত ল'ব লাগে। তেওঁলোকৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰি পেলাই বড়োসকলৰ ৰাজনৈতিক সমস্যা একেবাৰে স্থায়ীভাৱে সমাধান কৰিব লাগে। ইয়াৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ। আৰু এইবিলাক সংগ্ৰাম, এইবিলাক আন্দোলন হৈ থকাৰ কাৰণে কেতিয়াবা আমাৰ মাজত এই ধৰণৰ পৰিস্থিতি, ভাতৃঘাতী সংঘৰ্ষ হোৱাৰ দৰে পৰিস্থিতি হওক বা বিভিন্ন ধৰণৰ অবিশ্বাস বা আমাৰ মাজত মানে সন্দেহৰ যিটো মনোভাৱৰ পৰিস্থিতি, এইবিলাক সৃষ্টি হৈছে। গতিকে এই গোটেইখিনি পৰিস্থিতিৰ পৰা পৰিত্ৰাণ পাবলৈ হ'লে আমাৰ মাজত দেখা দিয়া, আমাৰ মাজত যিটো মানে চলি থকা যিটো জ্বলন্ত সমস্যা, সংগ্ৰামী সংগঠনবিলাকৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰি সমাধান কৰাৰ প্ৰয়োজন আছে। ইয়াৰ কাৰণে মই ভাৰত চৰকাৰ, অসম চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ। ধন্যবাদ।